माथो आदा दखान खुलिसिगोन नामा? फैगासिनो। न'आव थांनोसै दिनैसो। औ। गुड मर्निं गाइस। नर्मनिफ्राय दिनैसो न'आव ओंखारबाय आङो। पेकिं खालामगासिनो दङ। पेकिं। ओइ गफुरनि जौ गिसि लोंदो। लोंखाया? बाजैया हरदों नमालिकआ। हा? मा होनदों? होमबालाय नों गिदिंलांनो हानाय नङा नों। गेस जायो बेरफुयो? बारल'बा बियो? ओरै खालामनो इयाव सफाखौ फलंदो फिसा फिसानो ओमफ्राय प्लास्टिक खाथेना। आं गुबुनफोरनोसो हैनोसैमोन सोरबा लोङोबा। बेफ्रुलांजोबगोन बियो। हैद नों लाखिदोलै होमबालाय। आं लोङा मोननायखौ। दोनथ' बिदिबा। पेकिं खालामगासिनो गाइसमोन। ओइ दिनैसो ओंखारफिनबाय न'आवहाय हलंगिनिफ्राय। जौ गिसि लोङा आरो नोङो? बेफ्रुयो ने? बेफ्रुयो। अ। बिराद देनजार गेस जायो। देनजारसो? आंथ' लोङा। हरनाय हिसाबै आजावबाय आं। नाङा होननोबो हाया। लांनानै सोरनोबा हैनोसैमोन आं माने। दाथ' नों बेफ्रुयो होनबावबायसो आं लांला बिदिबा। सबसे खामानिया बरिंआ बेनो राइटआव ओंखारब्ला आदा थफ्ला जुफिननाय बाइकआव खाख्राबफिननाय ओइ हाखु दाखु जाया बे खामानिया मालाबा लासैसो बावलांगोन औ फैफिनगोन सप्तासेनि उनाव फैफिननोसै न'आव सप्तासेसो रेस्ट लाहैनोसै आंना न'आ चिराङाव रा औ बेंटल होनबाथ' मिथियो बेंटलनिफ्राय 7 किल'मिटारसो गोजानाव आंना न'आ हा बेरायहैखाबाय मा जायगायाव बेरायखो चिराङावलाय बेरायजोब्बाय बे खामानियानो बरिं पेकिं खालामनायानो ओइ खस्थ'आ बेनो बोसोरसेयाव खनसे खननै बिदिनो बायहेरायाव ओंखारलांनांगौ मोजां मोनो गोसोआ आदानि न'आ बेयावनो खाथियावनो ए बेयावनो ए अ ओरै लासै थांनोसै आं गुवाहाटिजों बाजै हटेलाव ओंखाम जालांनोसै खैथायाव मोनहैयो जेनेबा लासै थांबा ओरैनोथ' 4-5टायाव मोनहैनांगौ खिन्थु आं गुवाहाटिफोराव एसे जिरायलांगोनथ' लोगोफोर दं लोगो हमलांगोन ओइ 8-9टासो जाहैनो हागौ न'सिम औ खरसाफ्राथ' गावनि खाथियावसो थाङो खरसाया रावनिफ्रायबो मोना जों बेरायनायावलाय सोर खरसा हरनो जोंहा बाइकजों बेरायनो मोजां मोनो आरो एक्सप्लर खालामनो मोजां मोनो बयहाबो मोनसे पेशन थायो सोरबा कारजों सोरबा साइकेलजों औ खस्थ' दं खिन्थु नों बायहेरायाव ओंखारोबा
स्मार्टबो जालांनो हमो जायगा गिदिंनायफोरखौ गिया जायो आइडिया मोनो लोगोफोरा बांलाङो औ थाखा फैसा गारनायालाय आरो मा नों खामायनायखौसो नों गारगोन नालाय 10 लाख खामायनायाव नों 1 लाख गारनायालाय माथो खहा नों जायगा बारबाय बेरायनो मोनबाय माथो बेफ्रुयोनो बाजै नों जौ हरनाया बेरोथ' आरो आं दहायनो होनखादोंना बेरो होननानै दालाय खोनायाखै बे दै सोनाया बेरो होननानै बारलन बेफ्रुलायगोन बियो एसे माबानांगौ आरो मा होनो संनांगौ आच्छा माबा माइरं थाइरं सोबा बेरा होननाय खोनालाय बेरो अफ्रिसो सोनांगौ आरो ना अफ्रि थानांगौ बे दै होनाय नालाय दैबालाय जेबो नङा आरो थफ्लाया एसेल' जानानै फैयो जेब्ला थाङो बांसिन जायो एरलाङो ओमफ्राय दोनबाय आं माखासे फैयाखै आया गावसोरनो मोनाखै दाबो गावसोरनो मोनाखै दाबो नै रायजोफोरनि आंना नमालिकआ बाजैया बेनो नै खोन्थानाङा जाबाय नै आदाया बेयावनिनो खाथिनिनो बाजै हरनाय जौखौहाय लोंनो होदोंमोन ना लोङानो मालाय मोजांलै मानसिया जुमाय गिसिखौ सोरबा सोरबा लोंनो लुबैबाय रायो थाथों र' बेबस्था खालामो माबा मोनसे ओरै खाब्ला ओरै गयो जाखोब्रा थांजानो बादों नामा आंखौलाय दिनैलाय थफ्लायालाय एसे सोनारलाङो मोजां जायो रा दुमालु दोनबा सिङा एसे मोजां सिङा औ बैसागुआव बेरायनांगौलै आदा नोंसिनाव गोजा फुसिलायनाय थायोना थाया नोंसिनावलाय थानाया थायो एबारा जागोन ना जायाथाय नंगौ गेरेन्टि होनो हाया माने बेखौ गेरेन्टि होनो हाया जौ लोंनाय होनबाथाय जोंना मादार आइटेम गरम जाथारो मा होनदों जौ होनबाथाय मादार आइटेम गरम जाथारो आच्छा ओमफ्राय जेनेबा लोगोफोर फैदोंबा लोंजायो जागोन आरो औ औ आदारा मालाबा माबा गोबावजों मास मोनथामसो खनसे लोङो जाय बुखि जाबा औ सानसेखौल' बुखि जाखागोन आरो आच्छा ओंखायनो लोंनायखौ लोङिया साबसिन होनजायो आच्छा हा सेंग्राफोर मा खबर आं कमेन्टखौ नायस्लाबनो मोनासैलै नोंथांमोननिखौ ओरै थफ्ला खानायाव बेस्थ' आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामदे सेंग्राफोर दा समाव आङो फेसबुकआवसो बिराद बेस्थ'
इउटिउबाव बारा भिडिअ होनाय जायाखै आङो दायो। बेनिफ्राय आंथ' चिरांनि जाहैबाय बेंटल थुक्राझारनि थायो आं बांसिन आफार आसामाव। न'आव आलासि बायदिल' थाङो आङो। आलासि जाहैनाय बायदिसो थाङो आं न'आवहाय। दाख्लै नामनिफ्रायनो थांनाय जायाखै आङो। मेथुखा थांनायनि प्लेनिंआ आंना केनसेल जाबाय देग्लाय। हथात हा आं खामानिबो थायो जाहैबाय, बेखायनो मेथुखा थांनायनि प्लेनिंआबो केनसेल जाबाय। सिनायनाय लोगो मोनदों हनै ओरै फै जाहरदों हनै आंखौहाय। सोरबा सिनायनाय इउटिउबाव नायो खोमा आंखौहाय। बोसोरफ्रोमबो राइटआव ओंखारला स्पेकआ गोमायो आंना। दाख्लैसो 6000नि स्पेक बायना लाबोदोंमोन आं। बोरै गयो बहा गयो, समाव खर'आवहाय होनायावनो गयो आरो। आइयै मा बाबु मा सिनायो नामा आंखौलाय? सिनायो आंखौ? गहपुरावबो सिनायग्रा दंसैलै आंखौ फैबाय थानायखायनो। बेयावनिनो नामा? लाइभसो सोलिनानै दं इउटिउबाव लाइभ। इउटिउबाव लाइभ सोलिनानै दं। मा नाम? अलंबार बसुमतारी। बहाथो न'आलाय? आंना बेयावसो फरायग्रोदो। आनैमोन। ओमफ्राय नोंना? औ आरलि बसुमतारी। बेनो न'आ? जोंहा न'आनो मोननै जाना दङ, सनापुराव मोनसे ओमफ्राय बेयो बेनिफ्रायथ' हालागै आरो। बिनिफ्राय बै हालागै बे दखानानो बनायना दोङो दा। बे दखान औ नोंसिनो खुलिगोन जाहानो ना भारा होगोन? न'आवनो खुलिगोन न'आवनो खुलिगोन। डिसेम्बराव खामानि दंबावो एसे कमप्लिट जाजोबाखै। मा दखान होगोन? मा होनाय जायोथाय र'। बै सिमखाना हाया? औ बेखिनियाव हानि दामाथ' बिराद जाबायलै, औ बेयावबो बायनो हानाय नंला नोंदां। बेसेबां गाहाम थांखोथाय? दाथ' खरसायावनो 15-20 थाङो। रुम दंना आंना। नुहुरबाय थायो। ए नुहुरो। जाखादों दाख्लै ओरै थांदोंमोन बेरायहैदोंमोन, बेनिफ्रायनो थांनाय जायाखै। दालाय माथो आं न'आव थांनोसै दिनै। मा जायगायाव गामिया? चिरां बेंटल। ए चिरांनिसो। औ माने रायलायनाया इथिंनि आरो। चिरांनि आङो। ए 2 बोसोरसो जाखाबायना आं बेयावनो बे एरियायावनो। बे हलंगि एरियायावनो 2 मोजां बोसोर। मोनदों इयाव थानो मोजां मोनदों माने आंना बेयावनोसै खामानिफ्रा। ए दाबो आं सप्तासेल' थाहैगोन न'आवहाय। अ आलासि जाहैनाय बायदिल'। फैफिनगोन एबार खब्रै लानानै फैनोसै बाइकखौ जों बोनानै। ओइ ड्राइभार थानो थाखाय रुम लादों आं बेयावहाय। हारसिं थायो आरो? आं हारसिङानो थायो, ओमफ्राय थाफैब्लाथ' बेयावनो थाबाय आं। औ बिदि। फटक लानो हागौमोन नोंनि गारियाव। औ लाफैदो फै लाफै फट' लाफै। सेंग्राफोर सरि कमेन्ट नायस्लाबनो हायासै।
र' बेखौहाय माबानि आं बोखारना होनि लादो फट' लादो दे गारिजों लादो ए आंखौसो नांगौ नोंजोंसो लाफायो ने ए एन्द्राद्रा नुवाखै दा हा जादोंना जायो जाबाय जाबाय आंजोंबो लादो औ दे बबेथिं साफा फैदों जाबाय जिखुनु आं न'सिम थांनोसै बाया गुवाहाटि जानानै गुवाहाटियाव सोरखौ सोरखौ लोगो मोनलाङो ISBT आव बाजै हटेलाव ओंखाम जालांनोसै बेखिनि औ दे दे लोगो मोनगोन दे औ साहा लोंहोहरदो दे आंखौ माथे औ साहा लोंहोहरदो दे नोंना फेसबुक पेज दंमोन नामा नुनाय बादि मोनखादों आं मोननायालाय आरलिन दैमारि ना मा होनदोंमोनलाय दैमारि नङा न'आव दैमारिमोन ओमफ्राय दायो बसुमतारी जाबाय न'आवहाय दैमारिमोन दा हाबा जाफैनानै आंनि जोनोम बसुमतारी जाफैबाय बे फंबाय जायो फंबाय नङा बिमादैसो अ आच्छा आच्छा गुवाहाटियाव ISBT आव सेंग्राफोर सोरखौ सोरखौ लोगो मोननो एकथासो जाहैनो हागौ खोमा सोर ओंखाम जाहोहरो आखाइ थिखोना होदो दे गुवाहाटि ISBT आव इउटुबाव ना औ मा नाम होनदोंमोन दोनबाय दै दोनबाय आंनिया SN26 SN